इउपिपिएल आरो बिजेपिनि सासे इएम बिथांनि मुङा जाहैबाय अरुप कुमार दे बिथांमोननि गेजेराव जि दावराव दावसि जि खोथानि दावहा बे दाबो जोबाखै। थारैनो नुदों मा सोंदोंमोन राजु नार्जारिया सोर हु इज राजु नार्जारि माने राजु नार्जारिखौ बिथाङा जेन सिनाया बबेखानि सिनायाथ' नङा बे मोनसे माने पलिटिकेल लेंगुवेज बा बे मोनसे मोनसे माने इनसाल्ट लेंगुवेज आरो बेयो। स' अरुप कुमार दे बिथांखौ सिनाया बेबायदि मोनसे इंगित होदों। बबेखानि राजु नार्जारिनि जि रिएक्शन बे रिएक्शना भेरि सिम्पल। बिथाङा बुंदों जानो हागौ बिथाङा थिकादार लाइननि मानसि बेनिखायनो आंखौ सिनायाबो जानो हागौ। आं जाबाय समाजखौ फोसाबग्रा समाजनि थाखाय खामानि मावबोनाय मानसि बे जाबाय थिकादार। स' आंखौ सिनायाबो जानो हागौ। बे रिएक्शनखौ आंथ' बुंनो थाखाय नाथाय बिथाङा जिबायदि रिएक्शन होदों नुनायावथ' सिम्पल नाथाय बिथाङा जेपि नाड्डाया सोर होनबा नोंथांमोना ओरैबायदि सानना ला बिजेपिनि बाब होनना सानना ला बर्तमानाव जोंनि इण्डियानि बिजेपिनि सबसे गोजौ बिथाङा जेपि नाड्डा। स' बिथांनो लाइजाम लिरनायनि बाथ्रा बुंदों। स' बिथाङा एकदम सेन्ट्रेलाव एक्सन माने खनसेनो माने कैलाश पर्बतआव एक्सन बिथाङा मिहिनो लाइजाम लिरनायनि बाथ्रा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों जे हाइकमान्ड आसामनि बिजेपिनि जे हाइकमान्ड बिथांमोना जेबो टेनसन लानो होआखै। बिथांमोना बुंदों बे जि क'लिसन बा बे जि मर्चा बे मर्चाया 5 बोसोरनि थाखायथ' जेबो टेनसन गैयालासिनो थागोन बेबायदि बुंदों। माने हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि बुंनाय बे बाथ्राया जेसेबां जि बुङा मानो अरुप कुमार देआ बेवहाय जेबो गिनांगौ गैया बेबायदि बिथाङा मोनसे इंगित होदों राजु नार्जारि बिथाङा। थ' जियानो जाया माने थेवब्लाबो जोङो बेखौनो बुंगोन बेबायदि जि दान्थे बिदान्थे जाबाय थानाया मोजां जानाय नङा। अरुप कुमार देआ जायखिजाया बुंबाबो बेखौ माने रिएक्शन होबाय थानांगोन ना रिएक्शन होबाय थानाङा। रिएक्शन होबाय थायोबा मा लाब जागोन आरो रिएक्शन होथारलासिनो थायोबा मा लाब जागोन। स' नोंथांमोना कमेन्टस लिर। भेरि सर्ट मोनसे आंनि बे रिएक्शनमोन। नोंथांमोना मा सानो कमेन्टस लिर। माय फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन आं जे बे बर'नि बेबायदि माखासे रिएक्शन बा बेबायदि बाथ्रा बुङो बेवहाय माने बे आंनि जास्ट गोसोनिसो बाथ्रा दे माखासे बाथ्राया सोरजोंबा गोरोबाबो जानो हागौ। स' बे जाबाय मा इमसनेल बा माबा मोनसे बुंनो गोसो जादों हरखाब माबा मोनसे साननाय गोसोआव फैदो बेखौसो आं बुंदो। जानो हागौ बेवहाय माब्लाबा गोरोन्थि बुंफ्लांनो हागौ। बबेखानि हानायसिम आङो रावखौबो दुखु होनानै बाथ्रा बुंनो साना। बर'ल' नङा जायखिजाया सुबुंखौनो आं बेबायदि दुखु होनो थाखाय बाथ्राखौ बुङा जाय रियेलिटिखौ बुंनो नाजायो। आरो आं बर' हिसाबै जिहेतु बर'नि बाथ्रा बुंगोन ना आं बर'नि मोजांनि थाखायसो अरायबो बुंगोन। नाथाय जों बेखौ अरायबो साननांगोन जों माबोरै सबनिख्रुइबो टपाव थानाय जोंनि हारिया जों अरायबो बेखौ साननांगोन। फरायनायावनो जा राजखान्थियावनो जा सोलोंथायावनो जा रांखान्थियावनो जा बिजनेसावनो जा जियानो जा कालसारावनो जा हारिमुआवनो जा खेला धुलायावनो जा सबावबो जों माबोरै सावथानो हागोन बेखौथ' जों नाजानांगोन ना। रावदोबो जों सुथुर नङा रावजोंबो जों सुथुर नङा नाथाय जों रावनिबो आथिं सिङावबो थाया रावदोबो जों बुंजायाबो रावजोंबो जों गाफ्लेजायाबो जों अरायबो सावथानांगोन ना। बेनिखायनो आंबो आंनि गोसोनि साननायखौ नोंथांमोननो बुंदों। स' माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आरो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामगोन नोंथांमोनाबो जेसेबां हायो मटिभेट खालाम बर' हारिखौ गोजौआव लांनो थाखाय। खुलुमबाय।